सेथि बारि माखौ बुङो, नैथि बारि माखौ बुङो आरो थामथि बारि माखौ बुङो? हेल' गाइस, बे समाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायबाय। दिनै जों सावरायगोन जिदाइन जरा खुन्थिया गायनानै जरा बा खामि हेबखांनायनि उनाव जों सिरिनखौ मानो हेबनाय जायो, मानि थाखाय हेबनाय जायो आरो बिनि गोथौ ओंथिया मा, जों बेखौ बे आयदानि जों सावरायगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो बुजि मोनगोन। मानोना जोङो जिदाइन जरा खुन्थिया गायनानै जरा बा खामि हेबखांनायनि उनाव जोङो सिरिनखौ जोङो हेबनाय जायो। अर्थात नैबेयाव आरो नैबेयाव थिग बेबायदि नैयाव दं दै, इयाव नैयावसो दा बे सिरिनखौ जोङो मानो हेबनाय जायो? गंथाम सिरिनखौ मानो हेबनाय जायोमोन? गंथाम सिरिनखौ, नैबे सिरिनखौ गंथाम मानो हेबनाय जायो? दा बिनि ओंथियानो जादों, सोरजिगिरिया आफा बोराइ बाथौआ जोंनो मा होनदों, सिनि थाखाय मोनथाम फुरि रनसायदों। बे मोनथाम फुरियानो जादों रुंसार, मिथा, फाथाल। बेबायदि मोनथाम फुरि रनसायदों आरो सिनि थाखाय। आरो बे रुंसार, जेरै सोरगो मैदम फाथाल होनना बुङो, रुंसार मिथा फाथाल। बे सोरगो मैदम फाथाल, रुंसार मिथा फाथालाव सिया गिदिं गिदिं माने रायजो जाथारनांगौ जायो। रायजो जाथारनांगौ। थ' बे ओंथिखौ फोरमायनो थाखायनो जरा बा खामि हेबखांनायनि उनाव, जिदाइन जरा खुन्थिया गायनानै जरा बा खामि हेबखांनायनि उनाव जरा बा खामिनि सायाव फोनांजाबनानै बे गंथाम सिरिनखौ हेबनाय जायो लोगोफोर। मानोना मानसिनि जिउआ, सिया बे मोनथाम फुरियाव, रुंसार मिथा फाथाल, बे मोनथाम फुरियाव गिदिं गिदिं रायजो जाथारनांगौ। बे ओंथिखौ फोरमायनो थाखायनो जरा खामि मोनबा हेबखांनायनि उनाव नैबे गंथाम सिरिनखौ हेबनाय जायो। दा बिनि उनाव जों सावरायगोन, नैबे फेरेंगा लानजायखौ जोङो मानो दाननाय जायो? फेरेंगा लानजायखौ जों मानो दानो? नैबे फेरेंगा लानजायखौ खुन्थियानि गोजौआव फेरेंगा लानजायखौ मानो दाननाय जायो आरो बेहा मा गोथौ ओंथि दं, बेखौ नोंथांमोननो फोरमायगोन। मानोना जोङो फेरेंगा लानजाय महर दाननो थांनायाव मोनथाम बिन्दो सोमजिदों। 1, 2, 3। बेखौनो जोङो मा होनदों? बारि गंथाम होननानै बुंदों। बारि गंथाम होननानै बुङो। माने साथामानो सासे, सासेयानो साथाम, बारि गंथाम। सेथि बारि माखौ बुङो, नैथि बारि माखौ बुङो आरो थामथि बारि माखौ बुङो? दा सेथि बारियानो जादों, मोनसे जिउआ बिमानि गोरबोआव, उदैयाव थानाय समखौनो जोङो सेथि बारि होनना बुङो। सेथि बारि होननानै बुंदों। सेथि बारि, बिमानि गोरबोआव थानाय समखौनो जों मा सेथि बारि होननानै बुंदों। आरो बिमानि गोरबोनिफ्राय, उदैनिफ्राय जोनोम मोननानै बे संसाराव थैजासिम थानायखौनो, बे संसाराव थैजासिम थानायखौनो जोङो नैथि बारि होनना बुङो। नैथि बारि। आरो थामथि बारि, बेबायदिनो थामथि बारिया जादों थैनायनि उनाव थाहैनाय, जोंनि सि मुलुगखौ थैनायनि उनाव थाहैनाय मानसिनि सि मुलुग, बे मुलुगखौनो जोङो थामथि बारि होनना बुंनाय जादों। थामथि बारि। थैनायनि उनाव थाहैनाय सि मुलुगखौनो थामथि बारि होननानै बुंनाय जादों।
थ' नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जोङो फेरेंगा लानजाय दाननो थांनायाव मोनथाम बिन्दो बेरखाङो जाखाङो। बे मोनथाम बिन्दोनि गोथौ ओंथिखौ नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ, बुजिबाय जानांगौ। आरो नोंथांमोना मोनथिबायब्ला नोंथांनि थाखाय नलेजेबल जादोंबा नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामनो हागोन। गोजोन्थों। थेंक इउ।